गुबुन गुबुन जुथुमाव गुबुन गुबुन आलासि लिंहरनाय जायो आरो बेयाव मालाबा जोङो लोगो मोनलायो गोबां माखासे खोथाफोरखौ सावरायो जिहेतु आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे मावथि आरो बिबानाव दङ आंनि सानफ्रोमबोनि प्रायरिटिया बेनो जे हारि हिसाबै जिखिनि जेंना जेंसि दङ हारिनि अधिकारनि जिखिनि बाथ्रा दङ हारिया मा अबस्थायाव दङ बे खोथाफोरखौनो सरकारनि दैदेनगिरियानो जा माहारि आफादनि दैदेनगिरियानो जा बिथांमोनजों जेब्लायबो जोङो शेयार खालामनाय सावरायनाय थासारिफ्रा जायो दा बेयाव गिबि मन्थ्रि फैयोब्लाबो एकर्डनि मेटार इस्युनि मेटारा मा जाखो बेखौनो आं सोंगौमोन दा हाग्रामा महिलारिखौ बे जुथुम्मायाव थुनलाइ आफादनि जुथुम्मायाव दान्दिसे समनि थाखाय लोगो मोनदों आरो आङो मोननै मोनथाम खोथा बिथांजों शेयार खालामदों जे थांनाय समफ्राव जोङो खौसेनि मोन्थोरजों हाबा मावनायनि थाखाय जोङो खावलायबोदोंमोन नाथाय सम आरो थासारियाव बे जास्लाबाखिसै बेखौ जुदि जोङो लांनांगौब्ला बेखौ जों माबायदि लांनो हायो आरो बिनि दायित्वआ मोनसेथिंल' जाबा जानाय नङा बिथांनियाव बिबान दङ जायफोरा दिनै अप'जिसनाव दङ बिथांमोननियाव बिबान दङ राजखान्थिक भाबै जोङो मोनसे आगानजों बोरैबा आगान सुरलांफिननो हायो नामा फैबाय थानाय बिधान सभा बिसायख'थि दङ बिसायख'थिया फैयोब्ला जोंनि गेजेराव नांलाय खमलाय जायो गावबा गावनि खोथा जुक्तिफोरखौ होलायनायनि उनाव बयबो बे माने मा होनना बुङो बेखौ डिबेट आरो क्रिटिसिजमा जायो दा बेखायनो बेफोर डिबेट डिसकासन क्रिटिसिजम डिसकर्सफ्रा थागोन पलिटिक्सआव बेफोरो थाखायो किन्तु हारिया जुदि जौगानांगौब्ला 35 लाख बिटिआरनि रायजो राजाफोरनि खोथाखौ साननांगौब्ला आरो बिटिसिआव थानाय बिटिआरआव थानाय 13-14 लाख बर'फोरजों लोगोसे गासै आसामनि 25 लाखनि बर'फोरनि सार्थनि खोथाखौ साननांगौब्ला बिटिसिआनो नेतृत्वखौ लानांगोन बिटिआरआव जाय दायित्व लादों बिनि नेतृत्वखौ लानांगोन दा बेखायनो बिथांखौ खावलायनाय जादों जे गोख्रैनो सावरायफिननायनि थाखाय मोनसे एरेन्जमेन्ट खालामनांगौ आरो सावरायनायनि गेजेरजों जोंनि डिफारेन्सेसखौ गैया खालामनानै बायदिसिना जिखिनि जोंनि जातियनि मुल एजेन्डा इस्युसफोर दङ बेखौ जों बोरै रिजल्भ खालामनो हायो बे खोथाखौ आं बिथांजों शेयार खालामदों आरो बिथाङा सावरायगोन होननानै खोथा होदों आरो बे बेलायाव सावरायनायनि माने थांखि एजेन्डाफ्रा मा जागोन जों उनाव सावरायगोन गोबां खोथा बाथ्रा थायो आरो बे खोथा बाथ्राफोरखौ जोङो पाब्लिकलि बुङाबासिनो जोङो इन्टारनेल जेला लोगो मोनगोन सावरायगोन आरो बे सावरायनायनि गेजेरजों जोङो इयुननि जिखिनि हाबाफारिफोरखौ थिग खालामनानै लानांगोन बेखिनि खोथायानो गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय तितागुरि मानास पाब्लिक स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां मानास पाब्लिक स्कुला गुन गोनां सोलोंथाइ बोसोरनि नार्सारिनिफ्राय थाखो 9 सिम फरायसा फरायसुलिफोरनि गोदानै 2026-27 मायथाइनि गोदानै मुं थिसननायनि खाबुफोर होगासिनो दं गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे तितागुरि मानास पाब्लिक स्कुलाव बेसिक कम्पिउटार इडुकेसन इंलिश स्पिकिं एनवायरनमेन्ट आरो मोजां सोलोंथाइ गोनां फोरोंगिरिफोर दं फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय सोलोंथाइ लानायजों गोबां मोजां खाबुफोर दं जेरै यगानि खाबु आरो हिन्जावसा आरो हौवासाफोरनि थानायनि थाखाय सेपारेट हस्टेलनिबो खाबुफोर दं नोंथाङा आबुङै मिथिबावनो थाखाय थोंजोङै नैबे 60008532886000489621 आरो 9101008849 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।